बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आंनि दिनैनि बे भिडिअआ जागोन जा लोगोफोर पलिटिक्सनिसो जागोन दै लोगोफोर आरो बे पलिटिक्सनि भिडिअआ माबायदि जागोन नोंथांमोना एसे नायलांदो आरो ना लोगोफोर आङो दिन्थिलांनो नोंथांमोननो जोंहा उदालगुरि टाउननि सिङाव थानाय दुर्गा मण्डपआव नैबेयाव जोंहा जमा जादों बेयाव मानो जमा जादों आरो सोर जमा जादों आङो एसे दिन्थिलांनो लोगोफोर नोंथांमोननो जोंहा माने फैबाय थानाय जे 9 एप्रिलाव जानो गोनां विधान सभानि बिसायख'थि नै बियो जोंहा 9 एप्रिलाव जागोन आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै 42 नं उदालगुरि कन्स्टिट्युन्सिनिफ्राय दिपेन बर' सारखौ देरहानायनि सार्थआव दिनै उदालगुरि इ रिक्सा एस'सिएशननि बानजायनायाव दिनै मोनसे गेदेरथार रिक्सा रेलि जानो थांगासिनो आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो शेयार खालामगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था मानो होनना बुङोब्ला जोंहा दिनै गासिबो हारि माहारि आरो बिदिनो जोंहा लेबार मावग्रा आरो बिदिनो जायफ्रानोखि रिक्सा सालायनानै जाग्रा दिनै बिथांमोना जोंनि उदालगुरि ओनसोलाव मोजां थासारिखौ हास्थायदों गोजोन थासारिखौ हास्थायदों बेनि थाखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव उदालगुरि समस्तियाव बिथां दिपेन बर' सारखौ देरहासार होनो थाखाय मदद होनो थाखाय दिनै उदालगुरि इ रिक्सा एस'सिएशनाबो रेलिनि हाबाफारि लादों आरो बेयाव गोबां रिक्साफोरा बाहागो लाफैदों नोंथांमोना नायलांबाय था आङो दिन्थिलांगोन आरो जोंनि जे उदालगुरिनि गेजेरावनो थानाय गोथार जायगा जि दुर्गा मण्डप बिनिफ्राय बे रेलिखौ जागायनानै अल उदालगुरि रेलि खालामथिंनाय जागोन आरो नोंथांमोना नायलांबाय था आरो बेयावनो दिनै नैबे रेलिनि हाबाफारियाव जोंनिनो मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेयाव बिबुंथि लाखिगोन आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय था ঘর নির্মাণ কৰিব লাগে সেইটো দায়িত্ব মোৰ থাকিব আমাৰ দলৰ থাকিব লগতে প্ৰত্যেকগৰাকী ৰিক্সা চালকক স্বাস্থ্যৰ লগত জড়িত আন লগত জড়িত এই কথাও চাম আৰু আপোনালোকৰ যি দাবী যে প্ৰত্যেক ই ৰিক্সা চালকক 10,000 টকাকে যি IBS পাৰিলেতো বেছিয়ে দিম মই আজি ঘোষণা কৰিছোঁ 10,000 টকাকে এটা আৰ্থিক অনুদান দিয়াবৰ কাৰণে আমাৰ তৰফৰ পৰা পাৰ্টিৰ হৈ আৰু বিধায়ক হৈ মোৰ দায়িত্ব থাকিব এইখিনি কথা আজি আপোনালোকক মই প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিলোঁ বাকী কাম আৰু কথাখিনি আমি আগবাঢ়ি লৈ যাম আপোনালোকক ধন্যবাদ জনাই আজিৰ এই ৰিক্সা ৰেলী আমি শুভাৰম্ভ কৰা হ'ল বুলি মই ঘোষণা কৰিলোঁ ই ৰিক্সাত মই অলপ সময়ৰ কাৰণে থাকিম তাৰপিছত অন্য মিটিঙলৈ মই যাম ধন্যবাদ UPPL লং লিভ UPPL লং লিভ ট্ৰেক্টৰ ছবিৰ ভোট দিয়ক ট্ৰেক্টৰ ছবিৰ ভোট দিয়ক উদালগুৰি আমি শিকিমে উদালগুৰি আমি শিকিমে উদালগুৰি আমি শিকিবই উদালগুৰি আমি শিকিবই UPPL long live UPPL long live ট্ৰেক্টৰ ছবিৰ ভোট দিয়ক ট্ৰেক্টৰ ছবিৰ ভোট দিয়ক জয় UPPL জয় UPPL thank you নিৰ্বাচন নাম কাটিছে ব্যাপকভাৱে আপুনি চহৰত থকা আৰু আশে পাশে থকা আটাইবিলাক ই ৰিক্সা চালক আৰু ই ৰিক্সা সন্থা একত্ৰিতভাৱে এক হৈ পেলাই আজি মোৰ কাৰণে UPPL দলৰ ছবি ট্ৰেক্টৰত ভোট দিবৰ কাৰণে বা দিপেন বড়োক ভোট দিব এইটো আহ্বান জনাই এটা প্ৰচাৰ আৰু এটা ইয়াত ই ৰিক্সা ৰেলী এটা কাৰ্যসূচী আয়োজন কৰা হৈছে মই সমূহ ই ৰিক্সা চালক আৰু তেওঁলোকৰ পৰিয়ালক মই ধন্যবাদ জনাইছোঁ আপোনালোকে এই এটা মহান কাৰ্য মোৰ কাৰণে ওলাইছে এটা দিন আপোনালোকে নিজৰ ঘৰৰ পৰিয়াল
যোনটো শ্ৰম औ বা এই শ্ৰমৰ বিনিময়ত যিখিনি টকা नै सारजों সেইটো তেওঁলোকে ত্যাগ কৰি পেলাই মোৰ কাৰণে তেওঁলোকে ওলাই আহিছে এইটো কাৰণে আমি ধন্যবাদ জনাইছোঁ ওদালগুৰি বিধানসভাৰ সমষ্টি नै मा होनना बुङो नै बिथिंबो रिलि ओमफ्राय आरो बिथिंबो रिलि नै नै बिथिं आरो धोरोमनि रिलि आशीर्बाद गोनां सारा सिगाङाव गंसे नोंबो सिगां सिगां थांदोंलै आदै बरिया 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 लादा गराजोखौबो बाहाय मोजाङै उदालगुरि टाउनाव दिनै जोंहा फैबाय थानाय जि बिसायख'थियाव दिपेन बर' सारखौ देरहानायनि सार्थआव दिनै माने गोबां रिक्सा ड्राइभारफोरा दिनै रेलि खालामदों मानो होनना बुङोब्ला गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय दिनै रिक्सा ड्राइभारफोरा दिनै दिपेन बर' सारखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार होनो थाखाय लोब लोब ओंखारबोदों नै दिनै जेसेबांखिनि बे रिक्सा सिगांथिंथ' गोबां थांबाय गासै 500निबो बारा इ रिक्साफोरा दिनै बेयाव बाहागो लादों गासै उदालगुरियाव 800सो इ रिक्साफोर दङ ओमफ्राय 800नि बिथोराव 500सोआनो दिनै बाहागो लादों नैबेयाव रिक्सा ड्राइभार सालायगिरि हिसाबै बेनिफ्राय आरो जोंहा माखासे दंबावोमोन आरो बिथांमोना मा होनना बुङो मैयानि समाव बिराद बारहुंखा अखा फैनायनि जाहोनाव कारेन्ट गैयैनि जाहोनाव बिथांमोना बेटारि चार्ज होनो हायासै बिनि थाखाय आरो गोबाङा बाहागो लाफैनो हायासै नङाबाथ' दिनै उदालगुरि टाउना ओरैबायदि रिक्साजों बुंफबगौमोन आरो रेलियाव ओरैबायदि बुंफबगौमोन आरोना लोगोफोर फोथायदों थारैनो नोंथांमोना दिनैनि बे रेलिखौ नुनानै फैबाय थानाय 9 एप्रिलाव ट्रेक्टरनि सावगारियाव दिपेन बर' सारनो भट होनानै देरहासार खालामगोन आरो गासैबो हारि माहारि आरो उदालगुरि ओनसोलनि जि हारि माहारि बिथांमोना दिनै UPPL हान्जायाव दिपेन बर' सारनो भट होनो थाखाय ओंखारबोदों नै जोबा दाबो ओरैबायदि रिक्सायानो रिक्सा रेलियाव गोबां सुबुंफोरा दिनै बाहागो लाबाय नै दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो रिक्सायाव माने दिनै UPPLनिल' फ्लेग आरो जान्दा नुगोन आरोना नै दिनै सिगाङाव गोबां सहैबाय 800 रिक्साफ्रा 800नि बिथोराव बेयाव 400 रिक्साया बाहागो लादों 400 आरो 500नि खाथियाव जागोन आरोना दिनैनि बे रेलिनि हाबाफारियाव बाहागो लानाया दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था पेकेट लान्च होदों नै पेकेट लान्च रिक्सा ड्राइभारफोरनो बरिया पेकेट लान्च रानदों नै रिक्सा बरिया ना नै
पेकेट लान्च रानदों नैबेयाव जोंहा रेलियाव ओंखारग्राफोरनो थाखाय दिनै उदालगुरियाव ओरैबायदि मोनसे दोहौ जाबाय इ रिक्सा रेलि दिनै उदालगुरियाव जोंहा गोबां इ रिक्सा सालायगिरिफ्रा दिनै बेयाव बाहागो लाफैबाय बाहागो लानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा फैबाय थानाय बिसायख'थियाव 2 एप्रिल खालि दिपेन बर' सारनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो दिनै उदालगुरि टाउननि सिङाव थानाय उदालगुरि इ रिक्सा ड्राइभार एस'सिएशननि बानजायनायाव दिनै बे रेलिया जादों आरो दिनै इ रिक्सा सालायगिरि बिथांमोना हास्थायदों जोंनि उदालगुरियाव गोजोन खौसेथि सान्थि नैबेखौ हास्थायदों जौगानायखौ हास्थायदों बेखौनो नोजोर बोनानै दिनै बिथांमोना नैबे रेलिनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो नोंथांमोना बेयावनो मिथिनो मोनो दे जायहा गोसो गैया इउपिपिएलआव भट होनो गोसो गैया इउपिपिएलखौ मोजां मोना दिपेन बर'खौ मोजां मोना बिथांमोना दिनैनि बे रेलियाव बाहागो लाफैनाय नङामोन बेनिखायनो साफ्रोमबो उदालगुरि नि इ रिक्सा सालायगिरिफोरा दिनै बेयाव खौसेयै दिपेन बर' सारखौ देरहासार खालामनो थाखाय दिनै बिथांमोना ओंखारबोबाय मात्र दिनै बिथांमोननो बेफोरबायदि रां होनाय जायाखै माने बिथांमोनखौ मात्र जानाय आरो दैल' एरेन्ज खालामनाय जादों नाथाय बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा समखौ दोननानैबाबो नैबे समाव रिक्सा भारा बुनानै खामायनो गोनां समखौ दोननानैब्लाबो बिथांमोना दिपेन बर' सारखौ देरहासार खालामनो थाखाय ओंखारबोदों नै लोगोफोर दे अब्ला लोगोफोर आं बेसांखिनिखौनो नोंथांमोननो आपडेट होबाय आरो ना लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोन बयखौबो बाय बाय टाटा